जोंहा मादैमोना दिंखिया जानो लुगैदोंनो, ओमफ्राय थास' बिसं, ओंखायनो लायनानै नै सायगासिनो मादै। थास' खिलि ओमफ्राय दिंखिया लायदों, दासो लायब्रबदों। जोंनाबो खामानि जादोंमोन, ओंखायनो दासो लायनो मोनदों, नङाबा दहायनो लायगौमोन। नै खाथियाव दिंखिया। लायबाय जोंना। नै थास' बिसं। मादैया जानो लुगैनायखाय लायदों। थास' बिसं, दिंखिया। दिंखिया भाजा। नै, सनिया थास' खिलिखौ हागासिनो, बिसा सानैजों दिंखिया सायगासिनो। दिंखियाव संगोन ना थास' बिसंखौ संगोन? दिंखिया संजोबगोन मादा। मादैया संजोबगोननो, मादै सं। दिंखियाया। मादै संनायखौबो दा दिन्थिगोन आं नोंथांमोननो, नोंथांमोनहा नायबानो जाबाय। दोमैलुखौ लादोंब्रा एसे दोमैलुखौ। सायगासिनो दोमैलु। दोमैया बेसे लादों थाख्लु। आथुखौ नाय, आथुआनो उन्दुगासिनो। दोमैया, दोमैलुआ एकदम सिन्थाथार मोनजायनि रागाया थेन्थ'बाय दोमैया। दोमैफ्रा बोराय जाबोखानाय। औ, दोमैया। जोंनि आदाया मोनदों। जा किउटखा दोमैया एकदमबारे। मादैया एकदमबारे दोमैखौ फार्स्टआव फार्स्ट फैजेननायाव गिदोंमोन, ओमफ्राय जोंनि दख'ना गाननानै मादैखौ सोंगारासै। मादैयाबो फार्स्ट टाइम दिनै सैमा दांदों, सैमा दां। जों गोमोन जाबावबाय दिनैहाय। दायो दांनायखौ दिन्थिगोन आङो। एवजेनबाय होमबा नै। जाबायना? मादैया एवजेनबाय होमबा। माखौ संग्रोनो नागिरदों फार्स्ट? थास'। थास' बिसंखौ संग्रोगोन। ना गोरान। नै ना गोराना। आलु। नाजों नाथुरजों मिक्स दङ बाहाय। खौ होगोन थास' खिलियाव। बै दावदैखौ दिंखियायाव होगोन। दावदैखौ दिंखियाव होगोन, नै दिंखिया। मास्टारा मादै। थास'खौ होजेनबाय होमबा नै, आरो आलु होबावनोसै, आलु। नै सानैजों संगासिनो। आ भिडिअ लाग्रा, केमेरा लाग्रा दिनै। केमेरामेन। केमेरामेन हाजिनै केमेरामेनानो फोर संगासिनो सानैजों, आंहा दायो जाग्रा। बानलु होनायखाय आंहा सानदों। ओइ सनिया जानजेनबाय साराय, सानै सानै माजों रायज्लायगासिनो सानैजों होबाय, गोदोनि खोथा रायज्लायगासिनो मालाय। उन्दैनि ओंखाम ओंख्रि संनायखौ रायज्लायगासिनो, ओमफ्राय दास्लियाव संनांबाय होननानै रायज्लायगासिनो। नै होजेनबाय सनिया सामब्रामखौ। गोबाव गोथाव जानांगौ, गेब्लेहोनांगौ आरामनो। दिंखिया होसिगोन, नै होबाय दिंखियाखौ। लागाव। दिनै स्पेसियेल ओंख्रिलाय जाब्रेलायसिगोन मादैया। मा जानांगौहाय? दा जोंलायनो। आयौ लागायगोन। नै नाथुर होबाय। लागाव। लागाव जानांगौ। दानाबो थारलाथ'। नाथुर जुनाय एकदमबारे लकेल जोंनो हहैनाय। नै ना गोरानखौ आरो होदेरबावसिगोन, नै ना गोराना। नायानो ना लागाव सालाके। होद। मोनसेबो नामारा ना बुग्रा जाखायो। जोंनो सायनाय जाबाय, जोंनो सायनाय, जोंनो फोराननाय। जों नाखौबो सुनाय नेम गैया ने? जोंहा सुखानायखा, फोराननायावनो सायनायावनो। मुगैया जेखौबो, मुगैना जाबा मानसिया बेमारसो जायो। दानिया रन्दै होसिगोन ना। माबा। दै। दोमै 23आव हाबा जागोन मासावनो। बोख्लायजेनबाय। जाजेनसैबो नै लोगोफोर। टेस्ट खालामलायनांगौ र' मादैनि ओंख्रि संनाया माबा जादों। बे मोखांखौ नुवाखिसै। गोथाव संदों मादैया थास' बिसंखौ। सोरबा माबा हरदोबावनोसै नै। सोर सोरबा? मेदामबो दं ओरै जोंहा नै। नै। मोनला। बे सनिया संनायनि, नैबे आं संनायनिमोन। अमा बेदर दरसे दरसे नै। ओमफ्राय लोगोफोर, ओंखाम जानोसै, ओरै जाजेनबाय नै। जानोसै, ओंखाम जानोसै। दिनैहाय फ्रेश फ्रेश ओंख्रि आरोना। मा मा मोनलाय? दिंखिया, दिंखियाजों लोगोसे दावदै दङ, टमेट' दङ, ओमफ्राय थास' खिलि, थास' खिलिजों लोगोसे ना गोरान, नाथुर, टमेट', ओमफ्राय आलु दङ। ओमफ्रायो दिनै आं गोबावसैमोन नालाय, बोसोरनै जाबायमोन बेबायदि मैगं ओंख्रि मोनजाया। ओमफ्राय दिनै आं गावनि आखाइजों संनानै जाफैबाय सनिया मोननाव, आब' मोननावहाय। दा जासिगोन नै। आब' मोनहा खामानि दङ, आब'आ आखाइ मोखां सोमलायनाय जागासिनो दङ हनै।